दुलाराय बाथौ सिबियारि बर' हारिनि सिमांनि खुलुमनाय आरो अननायखौ बावहरग्रोबाय। दा दिनै थिग बर'नि धोरोमा जिहेतु बाथौ धोरोमनि फोरबो जिहेतु मोनबा बिनिनो दिनै ब्रैथि फोरबो आरो बे फोरबोखौ जों बर' बाथौ धोरोमारिफ्रा बुङो जे ओंखाम गोरलै जानाय एबा आघोन एबा नाउन फोरबो। आरो बेबायदिनो जोंहा नै बग्रिबारि गामियाव दिनै गामिनि थानसालियाव जों बयबो रायजो राजा खौसे जानानै बे फोरबोखौ खुंबाय आलो गोजोनै फुंनिफ्राय दासिम जानानै थांबाय आरो जों सानो गोजोनैनो बारलांबाय होननानै। दा दिनैनि गाहाय फोरबोनि तत्व जिहेतु सान्थौ आरो बेनि सायाव एसे नोंथांमोननिसिम आं बुंनो सानदों। बेवहाय माबाफोर गोरोन्थि थानो हागौ आरो गेदेमा सुबुंफोरखौ गिबियावनो फोसाबनानै थाखाय खावलायगोन। दा दिनै नाउन फोरबो जोङो आबै आबौनिफ्राय जों नुबोदोंमोन आरो दिनैसिमबो बे आघोन दाननि 9 खालारावनो जोङो जोंनि ओंखाम गोरलै जानाय बे फोरबोखौ जों खुंबोनाय जादों। आरो बे फोरबोनि गाहाय ओंथिया जाबाय दिनैनि 9 थारिखआव लानायनि ओंथिया जाबाय मा जोङो बोसोरसेयाव जेसेबांखिनि आबादारिफ्रा मावनानै जों फिथाइ सामथाइ मोनबाय जोंनि बाख्रियाव जों सोबाय आरो बेखौ दुब्लि फोथारनिफ्राय लाबोनानै दिनै जों जाग्रोनायनि सिगाङावनो इसोरनि सिगां जों बै गोदानै जों आबाद मावनानै लाबोनाय फिथाइ सामथाइखौ जों दिनै इसोरनि नामाव बावग्रोयो आरो बेनि उनावसो जों सुबुं हारिया दिनैनिफ्राय जानो जोङो जागायगोन। दा बे ओंथिखौनो जों बिखेखयै नैबे फोरबोनि सोमोन्दै जों लोब्बा लाखिनानै जों बे फोरबोखौ खुंनाय जायो जोंनि बर' हारिया एबा बाथौ सिबियारि बिथांमोना। दा जों आसा खालामो जोंनि दुलाराय बाथौ सिबियारिफ्राबो दिनैनि बे गोथार आघोन दाननि 9 खालार एबा ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव गासैबो रायजो राजा खुंफुंदों आलो गोजोन जानानै थांदों। बेखौ आं आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आं गोजोनै आर'ज गाबनाय थाबाय बयबो बर' हारिनि जानानै बेखौनो आं बुंनानै बेजों लोगोसे जों नुदों दिनैनि जितु माने जाय गुबुन हारिफोरा जेरै बिश्वकर्मा फालियो दिनैनि दिनावनो खिन्थु माखासे माने बे खदाल सदाल बेफोरखौ सुस्रांनानै गारि मटर गारिफोरखौ सुस्रांनाय फुजा होयो नंगौ नामा? आच्छा नोंथांमोनखौ जों सिगाङावनो बुंबोखानाय जादों बियो दिनैनि खोथा नङा। दिनै जोंनि आबै आबौ आजै आजौमोना बे हाबाफारिखौ दिनैनि दिनावनो एबा बिश्वकर्माखौ बर'नि बिश्वकर्मा होननानै बुंजागोन जों दा बाथौ धोरोमनि। दा बे हाबाफारिखौ जों जेब्ला जों उन्दै बे समावनो आबै आबौआ माने सेथ्ला गुदियाव बा सेथ्लायाव माने दिनैनि खालाराव सेथ्लायाव माने खदाल रुवा बेफोरखौ दिहुननानै इसोरनि सेराव बावनाय जों नुनो मोन्दोंमोन। आरो बेबायदिनो जोंहा एसे गोनो गोथो मोनसे फैदोंमोन जे गेजेर सामाव जोंनि आबै आबौ गोमोरलांनायनि उनाव जोङो मोजाङै तत्त्वफोरखौ बुजि मोनैयाव हेन्डेलिं खालामनो हायियाव जोंहा गुबुन हारिनि धोरोमफ्रा जोंखौ नारसिबनायाव बे समाव एसे जोङो बिश्वकर्मा जितु भाद्र दाननि जोबथा सानाव बे जोबथा सानाव बिथांमोननि हिन्दु धोरोमनि जितु माने बिश्वकर्मा बे फोरबोखौ जोंनि गेजेरावबो नुवा गेजेराव एसे माने जों फालिनाय नुनो मोन्दोंमोन। दा दिनै जोंनि बाथौ धोरोमा गोबां जौगाबाय आरो दिनै बेफोरनि गासै ओंथिफोरखौ जों बुजिनानै मोनबाय आरो रायजो राजाखौ जों मिथिं दावथिंजों दिनै धोरोमनि थानसालिनि गेजेरजों फोरबोनि गेजेरजों गोबां जों फोरमायबोगासिनो दं बुजायबोगासिनो दङ। दिनै जोंनि बर' एबा बाथौ धोरोमनि गुबै बिश्वकर्मा सान होनब्ला दिनैखौ बुंनो हायो। जोङो दिनै आगोलाव दिनै मटर गारि गैयामोन आबै आबौनि दिनाव सेखा रुवाखौ बिथांमोना बावबोदोंमोन। नाथाय दिनै डिजिटेल जुगाव दिनै टेक्न'लजि जुगाव जोंनि न'खरफ्रोमबो गंफा जोंहा मटर गारि जाबोनो हमबाय आरो बेखौबो जोंनि गामिनि गासै न'खरफ्रा फुंबिलियावनो माने आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जों बावजोब्बाय आरो आजै आजौमोननि जिथु ट्रेडिसनेल सिस्टेम कास्टम बेखौ जों मोजाङै आबुङै फालिनो हादों होननानै जों सानदों। आरो जोंनि दुलाराय बर' हारिफोरखौ आं खावलायनो सानदों बाथौ सिबियारि नोंथांमोनखौ जाहाथे जोंनि गेजेराव जेबो बेले बेजे गैया दिनैनि सानावनो जोङो जाहाथे बिश्वकर्मा फोरबोखौबो जों फुजियो एबा बावो जोंनि लहा लहरि मटर गारि बेफोरखौ आं खावलायबाय। बेखिनिखौ बुंनानै आंनि फिननायखौ एसेयावनो फोजोबबाय।